हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। दिनैनि बे भिडिअ लानानै फैनाय जादों साफ्रोम फरायसाफोरनि थाखाय जोबोर मोजां खौरां आरो बे खौराङा हादरनि साफ्रोम फरायसाफोरनि थाखायनो जोबोर मोजां खौरां आरो बे मोजां खौरांखौ होदों गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा। 4 कौटि फरायसाफोरनो होनाय जागोन स्कलारशिप आरो बे रांखौ डाइरेक्ट बेंक ट्रान्सफार खालामनानै होनाय जागोन होननानै फोसावनाय जादों मदि सरकारा। स' बिदिब्ला माब्ला मोनगोन सोर मोनगोन गासैखौबो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै होनाय जागोन। अन्नानै भिडिअखौ जोबजासिमल' नायलांबाय था। जुदि नोंथाङा गावनि रावजों लेटेस्ट आपडेट इनफर्मेटिभ इडुकेसनेल नलेजेबल भिडिअ मोननो थाखाय अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामनानै होदो आरो जेसेबां हायो भिडिअखौ नोंथांनि लोगो लेवा बन्धु बाहागिफोरनो हाजासे शेयार खालामनानै हरदो जाहाथे बयबो बेफोरबायदि फायदाखौ गोरलैयैनो लानो हायो। मदि सरकारनि गेदेर आसनि 4 कौटि फरायसाफोरनो बेंक एकाउन्टआव हाबगोन स्कलारशिप मिथिनानै ला आबुङै। थ' बिदिब्ला नोंथांमोना थारैनो नुखादों रादाबखौ बबेनिफ्राय फोसावनाय जादों। स्कलारशिपनि थाखाय मिरु सरकारा फ्राय खरसा खालामगोन 59,000 करोड़ रां 59,000 कौटि रां खरसा खालामगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बिदिब्ला फरायसाफोरनि थाखाय बेयो मिरु सरकारनि बाम्पार अफार फैबाय थानाय जिथु स्कलारशिप बे स्कलारशिपनि थाखाय मिरु सरकारा 59,000 करोड़ 59,000 कौटि रां खरसा खालामगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जिथु रां बे पोस्ट मेट्रिक स्कलारशिपनि रांखौ फरायसाफोरनो होनाय जागोन। बेवहाय फोरमायदों बे रांखौ मिरु सरकारथिंजायनिफ्राय 60% अर्थात 59,000 करोड़निफ्राय 35,500 करोड़ रांखौ मिरु सरकारथिंजायनिफ्राय होनाय जागोन आरो बे बाखि 40% रांखौ रायजो सरकारथिंजायनिफ्राय होनाय जागोन। बेबायदिनो गिबि खेबाव 4 करोड़ फरायसाफोरनो बे रांखौ होनाय जागोन। डाइरेक्ट बेंक एकाउन्टनि गेजेरजों होनाय जागोन रां। मिरुनि मन्त्रि थावर चन्द्र गेहलट बिथाङा बुंदों बे आसनिनि गेजेरजों साफ्रोम फरायसाफोरनि बेंक एकाउन्टनि गेजेरजों होनाय जागोन रां। सिगाङाव बेफोर आसनिनि रांखौ मिरु सरकारा रायजो सरकारनिसिम हरदोंमोन आरो बेनि उनाव रायजो सरकारा जिल्ला बेंगिरिनिसिम रांखौ हरदोंमोन आरो बेबायदिनो फरायसा बिथांमोननो स्कलारशिपनि रांखौ मोनदोंमोन। बेबायदि खान्थिजों थाङोब्ला लामाया गोलाव जायो। बेखायनो दा मिरु सरकारा बे खान्थिखौ सोलायनो नागिरदों। सरकारा पोस्ट मेट्रिक स्कलारशिपनि बेफोर माखासे नेमफोरखौ बेखायनो सोलायदों जाहाथे डाइरेक्ट बेंक ट्रान्सफारनि गेजेरजों बांसिन फरायसाफोरनो सुबिदा होनो हायो। बेखायनो सरकारा आसा खालामदों बेफोर आसनिनि गेजेरजों फरायसाफ्रा गोजौ सोलोंथाइ लानायाव एसेब्लाबो हेफाजाब मोनगोन होननानै। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथां भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो। जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दङब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।